ओमफ्राय दिनै भिडिअ नोंथांमोन बरायग्रा लाग्रा जाबाय दिनै आं सेरफांगुरियाव थांगोन आरोना आङो जोंनि बाजारावनो गारि नेदोंमोन माने अट' बास स्टेन्डबो दं ओमफ्राय मेजिक बास स्टेन्डबो दंमोन आरोना ओमफ्राय थेवबो गारि मोनैनि आङो लोगोखौनो लेंहरबाय गामिनि लोगोखौ उफाय गैयैनि थाव सोब्रबलायनानै माने थांथारनांगौ जानानै फैबाय नालाय मोनसे भिडिअ खालामनो होननानै ओमफ्राय ओरै लोगोसे आब'बो दंखायो नालाय आलासि जाथावथाव बिदि साननानै ओंखारखानाय हिसाबै आङो गारिखौ फन हरनानै लेंहरब्रबनानै आङो थिनालिसिम फैथायबाय आरोना थिनालिनिफ्राय गारि मोनो मोना बेखौथ' मिथियामोन ओमफ्राय आङो कारिगावनिफ्राय सेरफांगुरिसिम बे बासजों फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा आङो सेरफांगुरियाव सफैबाय सेरफांगुरियाव सफैनानै आरोबाव आङो गुमैखौ लेंहरफिनबावबाय आरो गुमैजों न'आव थांसै ओमफ्राय दा नै गुमैखौ लेंहरनानै फैबाय गुमैयाबो ओमफ्राय दाबो सेरफांगुरियावनो दङ आरो नायलांबाय था भिडिअआ एसे इन्टारेस्ट जाहैगोन जोबहांआव आरो ओमफ्राय जोङो दा फैनानै जनता कलेज मुंदांखा कलेज आरोना क'क्राझारनि बेयो जनता कलेज मोनबाय माने गेट हाबबोबाय आरो जों गेट हाबबोनानै जनता कलेजजों जोङो फैसै माने खुंगुरियाव आलासि जाफैदों नालाय खुंगुरियाव आब' दङ नालाय ओंखायनो आरो ओमफ्राय जोङो दा नै कलेजआ बेनो आरोना जनता कलेज माने आं सिङाव हाबासै नालाय ओंखायनो ओरैनो गेटजोंल' भिडिअ खालामनानै देखायलांबाय सेरफांगुरियावथ' ओरैबाबो जों मिथिखायो NDFB थायो होननानै सिगाङावबो दासिमावबो आङो दं होननानै सानोमोन बा मिथियोमोन ओमफ्राय जेला आं फैनानै नायफैबाय माने गैला आरोना NDFBफोर NDFB आदामोना बहायबा थांबाय सोरबा सुक्तियाव थांबाय खोमा माने आं मोजाङै मिथिजोबा आरो ओमफ्राय दा आङो बिसिनि केम्पखौ नायफैदोंमोन थाग्रा खुलियाव नायफैनानै जेबो नुवासै आरो माने लांदां जाजोब्बाय टेबोलबो गैला जेबो गैला खालि दरजा खोरखि न' ओमफ्राय लोगोसे माने हाग्राबो जाजोब्बाय आरो जायगाया ओमफ्राय नायफैदोंमोन आङो बे खुंगिरि गामिनि सानैसो लोगोफोरखौ लानानै ओमफ्राय नायलांबाय थादों आरो भिडिअखौ खोमसि दा जेबो गैथायला आरोना माने लांदां जाजोब्बाय बेरेंसि डेस्कफोरबो जेबो गैला नै माने एकदम मोसौ खि ओरैसो थाजोब्बाय आरोना जेबो गैथायला ओंखायनो आं भिडिअखौ एसे स्पिडाव खोख्लैबाय भिडिअ गोलाव जायो नालाय बारा नायनो इन्टारेस्ट जाया आरो हाग्रा दुफावजोबखाबाय जों दा ओंखारलांसिनसै ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय था आरोना एसे ओमफ्राय माने बे NDFB केम्प खाथियावनो LP स्कुल दङ आरोना LP स्कुल बेखौबो देखायफाखाबाय आं नोंथांमोननो माने खुंगुरि LP स्कुल आरो ओमफ्राय खाथियावनो ME स्कुलबो दङ बिराद गरम मोननानै जोङो माने लेबु गोरलै गोरलैखौनो एसे देहानि थाखाय खाजि खालामनो होननानै हाबाय आरोना ओमफ्राय बिराद गोथावबो जादों गरमथार ओंखायनो जों दा लेबुखौनो खाजि खालामना जासै माने नै आं बानलु गोमोनखौ बासिनानै लेबुजों जानो बिराद मोजां जागोन साननानै बानलु गोमोनखौ बासिलायनानै सिफ्लेबाय आरोना ओमफ्राय जानोबो गोथाव जादों माने नोंथांमोना नायबाय था आरोना जानायखौ नुना लुबैलायहाबगोनसो सोरबा एकदम जाबाय नै जों दा गोजानो गोजा गोमो नुलायनाय बिराद गोथाव आरोना सान्दुं गोसायाव जानाय ज' जानायनि लोगोफ्राबो जाबाय ओमफ्राय गोथाव मोनलायदों आरोना